गथ' मोननाया गथ' मोनबाय खोथाया जाबाय मा जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ CBI नो होनो थाखाय गथ' मोननो रोङैखौ गथ' मोनहोनाय लोगोसे बेजों मा बेमारफोरखौ फोसाबनो हायो बा फाहामनो हायो लोगोसे सेकेन्ड इन्ट्र नोंथांमोना खोनानो मोनदों जा बिटिआरनि CM प्रमद बर' सारा सोरखौ CBI इनकुवारि खालामहोनो नागिरदों दा नोंथांमोना बे भिडिअखौ गोबानो नुखाबाय गोबानो नुवाखै जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै जोबजासिम नायनानै लादो आरो जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव फैनानै बिटिआर सरकारा बा प्रमद बर' सारा बिटिआरखौ 5 बोसोर सालायनायनि उनाव गोदोनानै थानाय जोंहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ अर्थात BPFनि चिफ हाग्रामा महिलारिखौ केस होनो नागिरदों बा CBI इनकुवारि खालामहोनो नागिरदों जायनि जाहोनाव आरो गोबांथार खोथा बुंदों जोंहा बिटिआरनि CM प्रमद बर' सारा गोबांथार दालां दुलां खामानिफ्रा माने पेन्डिं जानानै थादों आद्रा मावनानै थादों बिल मोननांगौखौ बिल लायाखै जिथु खामानिखौ कमप्लिटलि मावदोंमोनब्ला बिलखौ मानो लायाखै बेफोरबायदि गोबांथार खोथा बुंदों आरोना बिटिआरनि CM प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारि अर्थात BPF सरकारनि मानसिफोरखौ बा BPFआव थानाय BPFनि आमोलाव मावबाय थानाय मानसिफोरनि सायाव दिनै बिथांमोना बिलखौ लायगोन माब्रैहाय जायनि जाहोनाव बिलखौ BTCआव बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव UPPL सरकार फैनायनि उनावनो गासै बिलफोरखौ पेन्डिं खालामनानै होजोबदों अब्ला बिथांमोना बिलखौ माब्रैहाय मोनगोन बेबो मोनसे आरो ग्रोबनो बेफोरबायदिनो जायोब्ला बिटिआर सरकारा गोग्लैसोनानै थायोब्ला बा UPPL दोलोआ गोग्लैनानै थायोबा BPF हान्जायाबो बा बबेबा मोनसे पलिटिकेलनि हान्जायाबोथ' बै UPPLनि जिथुनाखि मोननो गोनां बिलफोर खामानि दामानि मावनाय बिथांमोनाबोथ' आद्रा जानानै थालांगोन खामानिया आरो बिथांमोननि बिलखौबोथ' बै गोदान सरकारा पेन्डिं खालामनो हागोन थिग बेफोरबायदि जागासिनो आरो जोंनि बर'नि माने पलिटिक्स हान्जानि गेजेराव बेफोरबायदि गावजों गावनो माने मुगैलायनाय नासयलायनाय एकदम बेफोरबायदि रेगुलार कन्टिनिउ सोलिबाय थायो होनजायो बेफोर माने बर'नि मोनसे मा होनना बुंसै कालसारसो होनजाबाय जायनि जाहोनाव जोङो बर'नि कालसाराव रुजुथावना नङामोन बेफोरबायदिखौ जोङो बर'नि कालसाराव रुजुनो गोनां जादों जेरै मोनसे बेफोरो गोसो जाबानो मावब्रबलाबायनाय गोसो जाबानो खालामब्रबनाय नैफोरबायदिसो जानानै दं माने जोंनि बर'नि लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा जाय हक नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लायोबा निश्चय बुजिगोन बेजों लोगोसे आङो फार्स्टआव होदोंमोन जिथुनाखि इन्ट्र भिडिअ नङा होमबा जों आंनि देहानि थाखाय बा आंनि बे बेमारनि थाखाय आंनि देहायाव टिउमार जानानै दङ मोनसे नङा मोननै नङा मोनथाम मोनब्रै जानानै दङ नैबे रिपर्टआ जाबाय 2021 मायथाइनि आरो नैबे जाबाय मैया दाख्लैसो आल्ट्रासाउन्ड खालामनाय बा सन'ग्राफि खालामनाय जिथुनाखि जोंनि ढेकियाजुलियाव आङो खालामदोंमोन नोंथांमोना नैबे रिपर्टखौ नायनानै लायोबा निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो ना नैबेनि खारनाव माने आङो चिराङाव थांदोंमोन जिथुनाखि आयुर्वेदिक होयो नङा होमबा आङो SK बड' ब्रादारनि भिडिअ नायनानै थांदोंमोन दा बेवहाय थांनानै आङो माखासे प्रडाक्शनफोरखौ 1 मान्थनि थाखाय लानानै फैदों बे प्रडाक्शनखौ जानानै आं माबायदि मोनो नोंथांमोननो निश्चय आङो उनाव सन'ग्राफि खालामनायनि उनाव बिनि फिननायखौ बा बिनि रिजाल्टखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना जाहाथे आसा खालामो नेनानै थागोन दा जाय हक जिथुनाखि आरो बे प्रडाक्टखौ आङो थिखोनायाव बा लानायाव बेसेबांसो बिल थांखो बेफोरखौबो आं उनाव फोरमायगोन बेजों लोगोसे गोबांथार रिजाल्ट मोननाय बा फाइनाल डिसिसन फोसावनाय नैबेनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होगोन दा आं ससेल'सो सासे गथ'नि माने किडनि स्टन जानाय नैबेनि सायाव आङो भिडिअ होगोन आरो लोगोसे बे आयुर्वेदिक जिथुनाखि हरग्रा प्रडाक्टफोर नैबे बिथाङा मा बेमारखौ फाहामनो हायो बा फोसाबनो हायो बिनि सायाव फोरमायनानै होदों आरो आं बिथांनाव माखासे कुइसन खालामदों नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायना लायोब्ला निश्चय बुजिनानै लाजोबनो हागोन होननानैसो आङो मिजिंथिबाय जोङो जि जायगायाव फैदों बङाइयाव बेयाव मोनफैबाय माने आयुर्वेदिकनि माखासे मुलिनि सायाव फैदों आंनि देहानि थाखाय दा जों मोजां गाज्रि सिङाव थांनानै खबर लानि थारैनो हामारोना हामारा माखासे बे बुस्थुफोरखौ बा बिनि मुलिफोरखौ बेबहार खालामखानाय मानसिफोरबो थानो हागौ फोरमान मोननायथ' भिडिअ गोबां देखायदों SK बड' ब्रादारनियाव नाथाय दा जों खुद सोंनानै नायगोन सोरबाफोर दङब्ला आरो गैयाब्लाबो जों जाय हरग्रा बिथांजों जों मोजां गाज्रि सावरायनानै नायनोसै ना हाबलांनि दायो नै ओरैजाय दं थारमाने नै बेवहाय बिनि नटिसा बेनो आरोना नान्दि आयुर्वेदिक स्ट'र जों दा सिङाव हाबबोबाय दादा हा एन्टि ब्रह्म हनिपुर डिस्ट्रिक्ट दा बिथांनि स्ट'रा बेनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन जों मोजां गाज्रि सावरायलायगोन ओरैनो बाहेरनिफ्राय फैनाय रावबो गैथ'वाना आदा गैथ'वानो आदाया बर'बो रोंगौ बाजैया रोङा दा बाजैया आदसा रोङा सरि एक्सुवेलि जोङो नै दा मुलिखौ लाखांबाय 1 मान्थनि कर्स दं बेयाव फुल बिलफ्रा उनाव माबा मोनसे जासिगोन बे टटेल बेमारफ्रा मोजां जानाय जायैनि उनाव नोंसोरनो बेसेबांसो बिल खारखो बिनि माबाखौ खोन्थागोन आङो दा दङ आंनि सेरावनो जोंहा नै
डक्टरखौनो नांसिगोन जोङो नङा होमबा आयुर्वेदिकनि डक्टरानो नांसिगोन आচ্ছা बर'थ' स्पष्ट अलप क'वा पारे मथा-मथि पारे बर'थे कय दिबि ओरैनो नोंथाङा मा मा बेमारखौ फोसाबनो हायो खुलुमबाय बेमाराथ' बे डक्टर रमेश पाटेलनि कनसेप्ट बे डक्टर रमेश पाटेला जाबाय हैदराबादनि बे डक्टरा एल'पेथिक एमडी गोल्ड मेडेलिस्ट बे आयुर्वेदिक हस्पिटाला खुलिबाय 2008 आव महाराष्ट्र साताराव बेना अफिस दङ हस्पिटाल दङ बेजिं आं लोगो जाबाय आं डक्टर नङा फार्स्ट टाइम आंना 14 बोसोर एक्सपिरियेन्स दङ बे कम्पानियाव सारनि गेजेराव सार्जिं एसे ट्रेनिं लानाय बेबायदि बे जायगायाव आरोखि सफैबाय आं ओमफ्राय हामनाया मेरला मानसि हामगासिनो दं आं रिपर्टबो देखायदों बा मानसिखौबो देखायदों एसके बर' ब्लकआव बे एसके बर' ब्लकआ हगारबाय थायो आंना चेनेल गैया गल ब्लाडाराव स्टन दङबा बेबो हामबाय किडनि स्टना हामबाय आंनाव अन्थाइया 9.4 mm दंमोन दा मुलि जानानै मास मोनसेनि गेजेरावनो एसे फोरमान मोनबाय गामिया बाथाबारि बिजनि बाथाबारि पेयारलेस हिसाब सारा हामबाय आंनाव गथ' मोननाया गथ' मोनबाय मेरला मानसिनि गथ' मोनबाय खिन्थु हरनो हाया राजि मोनो तथापि मोनथाम मोनब्रै माबा भिडिअ हरबाय आं जिथुनाखि जोंनि बर'फोरा गोबांथार फाइल्स बेराम जायो जायखौ बुङो खिलामा गनाय नङा होमबा बेफोर बेमारा मोजां जाना फैयोना मोजां जायो एसे गोबाव मुलि जानांगौ मुलिनि कर्सआबो बेबादि एसे कस्टलि जायो बेनि कारना बे मुलिया कमप्लिटलि अर्गेनिक इन्डियान ब्रेन्ड मेनुफेक्चारिंआ गासिबो बे डक्टरनि लेबरेटरिबो दं बेना मेनुफेक्चारिं बेना हस्पिटाल मोनथाम दं मोननै एल'पेथिक मोनसे आयुर्वेदिक बे आयुर्वेदिक हस्पिटाल हल धन्वन्तरी हस्पिटाल महाराष्ट्र साताराव पाइल्स बेमारा गाज्रि बेमार बे बेमारा हामो खिन्थु सोरनिबा मास मोनथाम मोनब्रै सोरबा मास मोननै कोनो थिग गैया आरोखि हामनाया हामो खिन्थु समय लायो आरोखि एसे जागासिनो दं आरो आंनाव मेरला भिडिअ दङ खालि बर'नि नङा बर' एसे बांसिन दं आंनाव खिन्थु कारन चेनेला बर' हारसाथ' बर' बारा बुजिया तथापि हारसाबो भिडिअ हगारबाय आं आदिबासिनि भिडिअ हगारबाय नेपालि भिडिअ दङ बेखौबो हगारबाय माने पेसेन्ट हामनायाथ' जेनेबा नोंथाङा जिबायदि कर्स हरो बेफोरबायदि कर्सखौ कमप्लिटलि खालामोबा टटेलि 100% हामनायनि खोथा दं माने मानिनांगौ नियमफोरखौ माखासे नियमफोरखौ मानिनांगौ मोनजायै बेसादफोरखौ दोनथारनांगोन नङा होमबा नियमफोरखौ मानिबा माने 100% मोनो खिन्थु 100आव आं 90-95% बुङो माने माखासेयाथ' इसोरनिबो दङ ना आंथ' डक्टरबो नङा इसोरबो नङा ना जेरै डक्टरफोराव थांबाबो अपारेसन खालामोबाबोथ' जोंहा गोबांथार साननो गोनां दं नङा होमबा गासिबो इसोरजों थाफानो गोनां जागोन बे मोनफ्रोमबो बिथिङावनो आচ্ছা थेंक इउ सो माच नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय दा जोङो मुलिखौ लाया नङा लाबाय नै गासिबो माने 1 मासनि थाखाय फुल कर्स लाबाय दा लोगोसे नायनोसै बेजों माबायदि रिजाल्ट फैयो 29%आनो जाना दंहैयो आंनि टिउमारआ दा बिनिफ्राय 1 मासनि उनाव खनसे सन'ग्राफि खालामनानै नायसै बिनि उनाव माबायदि खमायबोयो बेसेबांसिम पइन्ट खमायो नोंथांमोना फिन आरो भिडिअखौ नुनो मोनगोन आरो आं बेयाव फैबावब्लाबो नोंथांमोना निश्चय नुफिनबावनो मोनगोन स थेंक इउ सो माच उननि फारसे लोगो मोनलायसिगोन मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सन दा आरो मोनसे एक्सना लिगेल एक्सन जायो दा बे लिगेल एक्सना पलिटिकेलि मालाबा फास्ट जायो मालाबा स्ल' जायो दा दिनै बिथाङा सायाव जियानो बुङा माने सिङाव सरकारजों आखाइ मिलायनानै दोङो जाहाथे जेलाव थांनाङा जाथों होननानै बाहेराव बिथाङा 10टा बाथ्रा बुङो बे जुदा बाथ्रा खिन्थु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो मिथिगो दा जि एराउन्ड 3000 करोड़नि जि लायबिलिटिस बिनि अडिटआ क्लियार प्राय 1500 करोड़ 1500 करोड़ बिथाङा अर्डार होलांदोंमोन जि अर्डारफोराव लानानै किसुमान खामानिबो मावदो नाथाय बे 1500 करोड़नि हेड फाइनान्सियेल हेड बबे सर्सनिफ्राय फैसाया फैगोन आरो कन्ट्रेक्टरनो बिल होगोन बियो जेबो मेनसन खालामनाय गैया बिनि लेखाया आंनाव दंजोबो क्लियार जोङो निटकनजों अडिट खालामदों 500 कोटी ओरैबायदि दङ
जे जेराव पेपार्सआव देखायदो जे 100% खामानिया कमप्लिट जादों नाथाय रावबो माने बिलखौ साबमिट खालामदों बिल लानो रावबो फैयाखै दा जुदि खामानिया कमप्लिट जादोंबा मानो बिल लानो फैयाखै 200 कोटी ओरैबायदि दोङो जे 1000 करोड़नि वान टाइम पेकेज मोन्दोंमोन बिथांमोना दा बेवहाय 1000 नि जायगायाव बिथांमोना 1200 आरो 200 करोड़ माने अननेसेसारि अर्डार होदों दा बेखौबो बिथांमोना होनो हानाय जेबो लामा गैया दा बेखौ जोङो नायजोबनानै आरो फारसेथिं सिडि एकाउन्ट दङमोन बिथांनि मोनसे सिडि फान्ड चिफ डिसक्रिशनारि फान्ड होननाय बेवहायबो माने प्राय 300 कोटीनि माने लाइबिलिटिस दङ जेराव खुन्दुं कम्बल बायदिसिना साप्लाइ आरो अननेसेसारि फिसा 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 खामानि होदो बिथाङा कुनु हेड अफ एकाउन्ट गैया कुनु फैसा गैया बेबायदि मोनसे थासारि बे सिडि एकाउन्टआव दा चिफ डिसक्रिशनारि एकाउन्टखौ माबा मोनसे स्पेशल इनिशिएटिभनि थाखाय लानांगौमोन दा दिनै आङो बानायदों जे चिफ स्पेशल इनिशिएटिभ होननानै जेराव जोङो लाइभलिहुड मिशन बानायदों बिनि गेजेरजों जोङो इडुकेसनाव सापर्ट होदों जायफोरा माने विभिन्न जोङो आन्डारग्राउन्डनि मानसिफोर एक्स जोंनि मेम्बारफोर बिथांमोननो फिन रोदोमखाङाव सापर्ट होदों गोबां खामानि मावदों जोङो खिन्थु बिथांनि जि चिफ डिसक्रिशनारि फान्डमोन बिथाङा एकदम पार्सनेलाइज खालामनानै खामानिखौ मावदों दा नंखायनो 3000 करोड़नि लाइबिलिटिनि लेखाया जोंनियाव स्पष्ट दङ बेखौ रावबो थगायनो हाया दा बिथांमोना दिनै आननेसेसारि दाय जाबसिनदों होननानै साननानै बा एबा नंखाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनो सानोबा बेखौ मालाबाबो थगायनो हानाय नङा गाबोन समफोर जुदि सोरबा फैयोबा सरकाराव बेबो नुगोन बयबो नुगोन बियो क्लियार दा खोथाया जाबाय मा जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ CBI नो होनो थाखाय अलरेडि लिरहरदों आरो CBI आ दिनै नङा गाबोन बेखौ बिजिरगोन दा बिनि थाखाय बिथाङा बेखौनो बिराद गिदिर मोजां खामानि मावनाय होनना सानोबाथ' जानाय नङा खारन बियो लेखाया क्लियार दं दिनै गोबां दालां बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव दालांफ्रा हाबदान जानानै दङ बिनि बिलखौ मोनाखिसै बबेयावबा VCDC अफिसफ्रा हाबदान जाना दङ बिनि बिलखौ मोनाखै बेबायदि गोबां स्किम्स दङ थाउजेन्ड्स अफ मोर देन 3500 युथ्स आरो बिसोरो फार्स्ट जेनेरेशन जे बिसोरनि बिफाफ्रा कन्ट्रेक्टरमोन आम्बानीनि फिसाला रतन टाटानि फिसाला सोरनिबा फिसालाया जे कन्ट्रेक्ट मावदो बिदि नङा BTC जाखांनायनि उनाव BTC जाखांनाय सोरबा बर' सेंग्रायानो सोरबा बिसोरनि पार्टिनि राजबंशी सेंग्रायानो सोरबाया माने एसे गावखौनो इस्टाब्लिश खालामनो थाखाय एबा रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय कन्ट्रेक्ट मावदोंमोन आरो बिथांमोननि CMफ्रानो होदोंमोन कन्ट्रेक्टखौ जे नों मावनानै ला हयथ' बिल मोनगोन मागोन दा बिसोर सानबाय जे जिहेतु बेकार खामानिखौ मावनोसै फैसा दाहार 20 लाख 30 लाख 50 लाख लानानै खामानिखौ मावबाय खिन्थु बिथांमोना जेबो बिलखौनो होलाङाखिसै दा बेफोर बाथ्राया पुरा लेखायाव दङ दा बेखौ लानानै दिनै एक्सन जायाखै होननानै जुदि बिथाङा गावखौनो बिराद थार होनना बुंनो नागिरोबा बिनि रिजाल्टखौथ' गाबोन समफोर मोनगोन दा बेखौ आरो हारि दिनैनो आंखौ एरेस्ट खालामनांगौ एरेस्ट खालामाखै होननानैथ' दाया नोङो खारनाय नङाना दायाथ' दायानो टुडे अर टुमर' फार्स्ट एक्सनखौ इसोरा लाबायानो अलरेडि बिथांखौ आउट खालामबाय सेकेन्ड एक्सना लिगेल एक्सना माला फैगोन टाइम उइल टेल समा खोन्थागोन चान्स दं नामा फैनायनि बिथांखौ निश्चय फैगोन रावबो खारग'नाय नङा भारताव केन्द्रीय सरकारनि जिफोर मन्त्रिमोन सेन्ट्रेल मिनिस्टारफ्राबो जेलाव थांदों भारताव चिफ मिनिस्टाराबो जेलाव थांदों गोबां स्केमाव लालु प्रसाद यादवा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन दिनै नङा गाबोन जि गोरोन्थि मावदों बेथ' जाखागोन डिमा हासावनि आगोलनि चिफ माने महित हजाय दाबो जेलावनो दङ दा गतिके बेबायदि गोबां मानसिफ्रा जेलाव दङ दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदों बे जेलाव